बेफोरसो दा मेहेर बेहायसो सान्थि बाराबो जि खोलो खोलो नांबायलै आयु थान्दाबो ना बे जायगाया बोरै थान्दा जाया जानो दै दं जे बे आइयाबो ना गुरनो फैनायानो बबेथिं थांखोथाय ओरैसो गोजौथिं दावखोलांथारबायदांलै आंहा ओमफ्राय नेबाय दङ ओंखामबो उखैबाय न'आव दसे थानानै थांसै खोमालै आङो आइयाबो हले ना गुरबाथाय गुरबाय मोननानैसो गारखायो ओमफ्राय मालाबाबो ओरैनो थांखाया जेन'बा माब्लाबा मोनथाराबाबो माफा मानैथ' मोनखाथारो बाथोन जानो आन्था बिमा गुरनाय ना मोनजासिगोनलाय मोजाङानो ना बिमा गुरनायानो मोजांलै आंना बायनानै जानाङा नाथाय एबाराव अखा हायासैना अखा हाबाथ' आंबो जा मेरला मेरला मोनगौमोनलै जा गोबावनि उनाव दिनैसो ओमफ्राय थैनानै थांखांनाय बायदि मोनबायलै थान्दाखौनो गरमानो बोरैबा थानो हाथारामोन ना आयु ओमफ्राय हेलौ लोगोफोर मा खबर माबोरै दङ आंनि सनामोन गोबाव समनि उनाव बेसेबांबा माबा गोबाव जालायलांबायमोन बोसोरसेयानो जालायलांसैलै बार एसे गोबाव थाबावबानो ओमफ्राय दिनैसो नुजाफैनो रोंलायबाय आङो मेहेरा दिनैसो नोंथांमोननि सेराव लोगोफोरनि सेराव नुजाफैबाय सनामोन सोर सोर नायो नाया गोसोआव दं गैया जोंखौ गुरब्ला खावब्ला नुजाफैलायबाय मेहेरा दिनै बिराद गोबाव थैनानै थांखांनाय बायदि मोनलायलायबाय आङो जिउआव जिउ फैनाय बायदि दिनैसो सासेयानो जा सानैयानो जा सनामोन जायखिजाया नाया मानो अब्लाबो नै फैबाय आङो दिनै खनसे फैनो होननानै ओमफ्राय होनायानो जाथाराखै दै लोगोफोर बिराद गोबाव जाबाय बिराद गोबाव माने अभार गोबाव जाबाय आरोना एकदमबारे उफाय गैया होथाराखैमोन आरोना आङो दिनै खनसे सनामोनजों नुजाहैसैलै होननानै फैबाय जायखिजाया अब्ला बारा बखिबाय थाला लोगोफोर दिनैसो फैनायनि खोथाथ' नोंथांमोनाबो सोर सोर नाया आंनि सनामोना नायदो दसे जायबा नायनो मोजां मोनो गोबावजोंबाबो जाय एक्टिभ दङ जोंनि चेनेलाव आरोना लोगोफोर ओरैनोथ' बारा गैखाया थेवबाबो दे होमबाना सनामोन नायलांदो दसे सम नै लोगोफोर खाथियाव नायबावदोलै मेहेर बादुलाखौ नुजाफैथारगौ साला एकदम मा होनोमोनलाय गोसोआनो जाया बेना नुजाफैनो माबायदि एकदम लोगोफोरा नेनानै थाबाबो गैया आरोना सालाखौ बादुलाखौ नै दिनै नायनानै लाखा लोगोफोर रायनो गोसोबाबो एसे रायना हरलै मेहेर बादुलाखौ बिनिफ्रायथ' लोगोफोरनाबो मा खबर बेखौबो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय दै कमेन्टनि गेजेरजों जाय एक्टिभ दङ आंनि चेनेलाव दाबो जोंनि बावगार हायियाव बिनिफ्राय आंनिखौ खोन्थाखानोसै आंना मोजां नङालै लोगोफोर थेवब्लाबो नुजाफैबाय आङो आइया गोबाव जासिगोनदांलै माथो महरखौनो नुलाब्रा आंबो बिथिं थांनो बाथ'बाय दा नेथ'ला खोमालै आं थांग्रोनोसै दा फैगोन बे मालाय लोगो सासे दंखायोना बाजिबो दंखायो दा फैथोंसै बिसोर सानैजों आं थांग्रोनोसै ओंखामबो उखैसोबाय जालालै ओमफ्राय स्ट'रियाबो बोरै जाखोमोन लोगोफोर आंनो खुद बावबाय बिराद गोबाव जाबायना ओमफ्राय बे चेनेलावनो आङो जेबो होनाय जाथ'थाराखैमोन लोगोफोर थेवबाबो नै मेहेरा जिंगा दङ नालाय बेखायनो दसे सम दिनै होबाय आरोना लोगोफोर जेरैबाबो नायलांदो मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो बे जायखिजाया बानायबाय आं जै ओंखाम उखैबा मेहेरनाबो थानो हाया ओमफ्राय अखाफोर गोनांखायसो जा मोजां दानो ओंखाम ओंख्रि संना दोनखाजोब्बाय बे बिनिफ्राय खुरना होबावगोन आरो आलदाबाव आंनो मानसियाबो ना ला फुजा बोथोराबो सफैलायगौलै नै ओमफ्रायथ' दुगैलांखाबा मोजां जासिगौमोन दैयाव नाथाय मानलु जायोलै आंखौ दैयाव दुगैबा बेखायनो आइया बादा होयोना आंबो दुगैखायानो बेखायनो थांसै आङो दा मोनायाव आइ देनाय नानि बाथोन जागोन ओमफ्रायथ' टमेट'जों जानोसै खोमा मैथाजों लोगोसे जाबावनोब्रा ला गोदो आइ आफामोना आंखौ एसे इन्ट्रेस्ट देखायनायमोनबा बेबायदि गान खननायाव आंबो सिंगार जागौमोनथ' नाथाय दा बाथरुम सिंगारसो जानानै थाबायलै जेबो नङा दाबो जेबो नङा मेहेर ओमफ्राय लोगोफोर साबेसेया एक्टिभ थागोन ना जायबा नायगोन दा नोंथांमोना कमेन्ट मोनसे हरबाबो जागोन दे लोगोफोर सनामोन दे जायबा दा सासेबाबो सानैबाबो नायगोन कमेन्ट मोनसे हरबानो जाबाय एफा गोबावनि उनाव लोगो मोनलायबायना अखाखौबो माथो हां माहां सान्दुंबो गोसा जायो दसेनो आरो दसेनो अखा दोमैयोहाय बोथोरफ्राबो बोरैदि हमनोनो हाला मैया आइयाबो फन हरदों आंनाव बेसेबा गोबाव जाबायमोन फन हरिया बिनिफ्राय मैया आंखौ खबर सोंहरलायदों नाथाय आंहा मोनसे जेब्लायबो दुखु थासिगोन आयै गोसो सिङाव जे नोंसोर आंखौ नङा बै पाप्पि गुन्दाखौसो फोथायदों दिनै आं न'आवनो थागौमोन बै गुन्दाया बेफोरबायदि जाथाय खालामामोनबा आङो बेसेबा मिनि खुसि थायोमोन नाथाय नङा बे गुन्दाया धंस खालामफैबाय आंनि एफा मोजां न'खरखौ दा आङो मालायनावसो थानो गोनां जाबाय मालायथ' नङा दे आंनिनो लोगो मेहेर नाथाय बेबोथ' अब्लाबो लोगोबाबोथ' मालायानो जाहैबायना
मेहेरमोनाखायसो आंखौ बेफोरबायदि लाखिदों नङाब्लाथ' सोरबा मोनबासो दोनगौमोन आंखौलाय बिनिफ्राय कलेज फरायनायावबो आंखौ गोबां मदद होबाय आदै मादैमोनानो होन बा मेहेरानो होन जेबो उसुबिदा खालामाखै बेनिफ्रायनो आंखौ कलेजावबो थांनो होयो दे अब्लाबो मोजांबाबो गाज्रिबाबो न'आव थानाया आलदा खोथा जायो मालायनावबा खें खें मोनबाय थायोलै गोसोआ आयौ ओमफ्राय मादैमोनाबो मेहेरा दाबो सफैया इमान गोबाव जाबाय माथो दहायनो ना गुरनो थांदों मेहेरा फनबो लांफैयाखै मारै सोंहरबावनो ओंखामबो उखैसिगोनदां बिसोरो आरोबा संनायालाय संखाजोब्बायमोन आङो गासिबो ओंखाम ओंख्रि मोनजोबखाबाय बैयो दादै लाबोनाय अमा बेदर भाजिल' एवनांसिगौ बेखौ दायोहाय मेहेरा माजों जागोन होनदोंमोनथाय सोंनानै एवसै आं दादैयाथ' मोनायावसो संनो खोन्थाखादों बेखायनो दायो आराम न'आव रायज्लायनानै संनोसै आरो माजों सङो नै हाथरखि आबै माथो दाबो सफैदिया बिहामजोमोनालाय मेहेर आबौआबो माबा सफैयासै औ आबै बेखौनो होनदोंमोनहाय आंबो दाबो सफैयासै जा गोबाव जाबाय सानसुआनो जालायलांबाय माबाहाय आबै बिहामजोआबो ना गुरनायाव जि इन्टारेस्ट मोनो आरो मोनबाबो मोनाबाबो बिहा बिदिनोसै एसे लेट जानानैसो सफैखायो सफैनायालाय आबौआबो थांफाना मा मोनहैगोन दिनै बिमाजों जारलासो बिमानि खिथु खिथुल'हाय बिहाबो आबै बिमाखौनो गाननो हाखाया जोंहा मेहेरा आबौआबो औ आबै मेहेरनालाय बिदिनोसै आबै ओमफ्राय नै आङो बैयाव खाथियाव दाख्लैहाय थाइपद बरि बानायदोंमोनहाय लायना फैनि आङो एसे स्रां मोनथारदोंसै माब्लाबा बेफोरखौ जाबासो स्रां मोनो आंना डक्टरनिजोंबो माब्लाबा स्रांखौनो मोना बैहाय सासे आबैया बानायगासिनोमोन दाख्लै ओमफ्राय जाबा लांफै होनदोंमोन लायनि आङो दे बिदिबा आबै औ आंहा ओंखाम जाबायहाय आं नेबाय थानो हाया बिसोरखौ ओमफ्राय नोंहाबो उखैदोंबा जाखादो आबै नेनो हानाय नङा नोङो आबैयाबो एसे लेट जाबायनो बेहा गावनि खामानियावसो थांदों माबा माबि सफैनांगौ दंनो दिनैहाय आङो दा जमा जानोसै मादैमोन सफैबा आबै आं उखैखायाखै दहाय फुङाव सुजि जादोंना दे होमबालाय नोंनि गोसोसै आं बिदि थानो हाया बुरै मानसिखायनो जाया आंना उदैफोरा उखैबाथाय उखैबाय माथो जाखो आबै नोंलाय बहाथो नेनो हानो दे होमबालाय आङो दा बिसोर फैबा जमा जानोसै फैखासिगोनदां बिसोरबो माला फैयो फैथोंसैहाय आंहालाय दायो ना बाथोनफोर मोनजाबानो जाबाय एसेसो बुरै मानसि गोदोसो आंबो जि गुरनो थाङोमोन दा सानाय सुनायजोंनो हाला बेफोराव दैफ्रावबो ओंखारनो समालाय बयनाबो बेफोरबायदि फैखायो आबै जोंबो देनां बुरैबा बोरायबा बेफोरबायदिनो जालांगोन सानाय सुनाय माबा माबिनो मानसि नालाय माथो बुंबावनो आबै औ आबै ओमफ्राय नै दा गथ'फ्रा सुपारिखौ सुमफ्रामखौ एकदम हानफैबाय थायो न'आवनो जानो मोनला दुस्थ' बादा होबाबो लाया ओरैनो हरो मालाबा हाननानै थेवबो मानिया खावनानै जाफैनाया एसे साबसिन मोनोहाय गथ'फ्रा मा बुंनोसै दे आबै ओमफ्राय दा बिसोर फैबायनै बेफोरबायदि सुमफ्राम लांबाय बायबा गेटखौ मारिफिननानै दोन मोसौ हाबोजोबहाय बेखौसो गाज्रि मोनो आङो औ आबै गथ' मानसिफोर नालाय माथो बुंबावनो उन्दै उन्दैबा बुजियाना बिसोरो बेखायनो बेफोरबायदि जेबो नङा ओमफ्राय फिथाइयानो गैखाला माथो आबै मोनजायासैहाय देग्लाय जाथोंसै गथ'फ्रानो दे जेबो नंला हा गायथारनाय हिसाबैसो जानो लुबैयो आरोहाय न'नि बुस्थुखौबो थाइफा थाइनै दोनथाराहाय बिसोरो बुंनो मालाय मा बुंबाय बायनोसै गथ' नालाय बुजिला बेनोथ' आबै गोदोनिखौसो गोसोखाङो आंबोथ' मेहेरजों जा बिदिनो बहा थाङोमोन बैग्रि हानहैयोमोन जलफि हानहैयोमोन मालाबाथ' होसो जाबावबा मजासो नांसिनबावोमोन जोंबो गोदोहाय उन्दैबाथाय बेफोरबायदिनोलै उन्दै समाबो बेस्टखा एकदम लाइफआव बेफोर फैफिनाना इन्ट्रेस्टबो नाङो आरोना बेफोरखौ इन्जय खालामनोसो मोजां मोनो दानि गथ'फोरखौ बेफोरबायदि खावलायनोबा जि गोसोखाङो आङो आंनि बेस्ट फ्रेन्ड मेहेर बेजों ओरैबायदि गोदो उन्दै समाबो जोङो जा बेस्ट थांखादों बिराद मेम'रिया बेथ' बे थाबाय थाखागोन आंनि लाइफआव आं बावखायामोन जेबो मोमेन्टखौनो आयौ नुबायना आंखौ दिनै गस्ला सुनो थिनबावबायलै आइया ओरैनोबाथ' गावहा सुना होयोमोन दे नाथाय दायो आंखौसो थिनलायबावबाय आइया गस्ला सुनानै ला होननानै ओमफ्राय आंहा गाननोनो गस्लायानो गैलालाय दाख्लैनिफ्रायनो आं सोलाय गानगासिनो ना आइयाबो सुथाराखै जि गाज्रि गस्ला सुनो बायोलै मानो बिदि गस्ला सुग्रा सोरबा थाबाबो जागौमोन दे बायोलां मालनि बे गथ' सासेया मा खालामबाय दं बेलाय दाबो न' सिंनिफ्रायनो ओंखारा बाजोब्बायसो आङो बाराखौबो दाना आलासि जाहैगोनलां नोंलाय लाहानाव थांनो आइ सना हो मायै मामाया लिंहरदों आंखौ फन खालामदों नोंनाव ओमफ्राय माला लिंहरदों माला थांगोन नोंबो थांगोन ना आयै आं जि दाउ बेदर जानो लुबैखादोंमोनलै न'आव आलु जायै बासिबायमोन आं थुइना आयै थांसै नोंबो थाङोबा नङाबा आं हारसिं थांसै
थाङो नोङो नोमाइनाव सैमा आथिं साला सुन बेरायनाय होनबाथाय बेना मोसाखायो मोदोमफ्रानो आङो दाय जालायबा गावनो बुंबाय मामानाव आलासि जाहैनो नामा नामा बांलासो दाय आंलाय मा बुंखो बांलाय थङालै बाङालि मामानाव आलासि जाहैनो नोङो मामानाव थाहैनो बालायबाय न'आव आलु ओंख्रि जायैनो आलु ओंख्रि जानो बादों गथ' आलुखौनो सोरबा खायसे मोनजाबावाखै बेसेराफ्रा आरो नोङो आलु मोनजादों बेखौनो रंजा माखौबा बिमायनाव आलासि जाहैनो दाउ बेदर जाहैनो हारा नागिरदों नोङो हारा जानो लुगैदों अख्रुबनो सयाबिन दं दा मोनायाव संना होगोन आङो बे आलु बेदरखौलाय सोर जानांगौ आं जाया माथो नोंनो जा आं जानो बाबाय आलु भाजा आलु दालि ओमफ्राय आलु ओंख्रि एकदम बाथारबाय आं लाब्राबो आलु जाया माथो आं बेखौ बबेनि आं जाया बेखौ नोंनो जाबाय था नोंनो जा आलु आं आलु जानानै आलु बायदि जालायलांबाय मिन्थियाखै नोङो आयै आइ फिसा हिन्जाव आलु बायदि जाबाय आं मिन्थिथाराखैमोनथ' दासो मिन्थिदों नोमाया होमबालाय दे आङो नोंनो दा मोनायावहाय नोमफाना बिहरनानै दाउ बेदर नोंनि फसन्द बेफोरखौ बिहरथारसैहाय आइ अबावलाय नों जाबाय थानो हानोना बेफोरखौ सिन्था दाजा हामालदार मानसिथ' आंनि आइ फिसा हिन्जावा अबहायथो बेफोर सयाबिनखौ जानो हानोहाय हाथायानोबा हरनो हाया सयाबिन बेदरबा बिहा माथो आं हाया दालि आलु जानो नोंनानै जाबाय था बुंखाबायना आंखौ दा बुंलै अले बेदर ना गैयाबा ओंखामखौ हाबा मालाया रसाबो नांनांबावदों खायसे ओंखाम बोथिसेखौनो मोनजानो बिराद थान जादों आरो नोंहा आलु इमान दाम इमान फेमास आलुखौनो नों जानो बादोंहाय आलुआ बेसेबां फेमास नों मा मिथिनोहाय जेजोंबो गोरोबनाय जेजोंबो गोथाव जायो आलु गैयाबानो ओंख्रिया आदुरा आद्रा मोनो मिथिबाय जेरावबो आलु नांगौ माथो आइ लाब्रायावबो आलु नांगौ अब्बा आलु सबनि बानायबा बेयावबो आलु नांगौ आलु भाजियाबो बेसे गोथाव जायो नों मा मिथिनो आलुनि माबाखौ बेसेनखौलाय आलु मोनजादों नों रंजा गथ' बे दखान गिदिरावलाय माथो आलुखौनो एसे बेसेन गोसानि फानोलाय बेयो फ्रेन्स फ्राइ ना मा होनो एखमबा खोब गोथाव होननानै जाहैबाय थायोलाय दा न'आवबा आलुखौ नायनो बाग्रा बियो अब्बानि बियो दुगि मारिनो फैदों बे बिमानि सिगाङाव मोनजागोन बेथि बिदिजों उन्दु गोथावल' नागिरबाय था बिदिनो खामानि दामानि उदायला अब्लाबो आं आलु जाया नोंनो दुगिलै बांद्राय आयो एकदम जे माबा खेबथा जाबायना फैसाखौनो जे बाहायनो बायोहाय एकदम मैगंखौनो गोथावखौनो बायला आफाखौबो लाबोनो होला एकदमबारे मा बानायबाय थायो आलु दालि एसेबां बुरजा फैसाखौ मा खालामगोन नों बेफोरबायदि जानांगौ जायो उफाय गैया आइ संसारा बोरै सोलिगोन जेसेनो मानसिया एकदम मा होनोमोनलाय जानाय लोंनायाव फैसा गारालासे फैसाखौ दोनगोन नांगौ समाव बेनो खामानि फैगोन फैसा गारलाबायनानैलाय मा मोनसि देनां संसार जाबा नोंबो बुजिगोन गथ' फैसानि बेसेनखौ दालाय बिमा बिफानि सायाव आइ बेखौ जानो लुगैदों आं बेदर नङाबा ओंखामखौ हाबा जादोंना गथ' देनां बुजिगोन अब्ला बिमाखौ बुंनाङा आयै नों थिगखौनो बुंदों होननानै ओमफ्राय लेक्सार दामारिबाय दा थासै नोङो अबावबा आरो ओंख्रि गोथावल' नागिरग्रा जि सुन थिननाया मा जाखो थांद' सुइद' गोख्रैनो दहाय सोमनानै दोनबाय आङो बिमाया सुबाय थानांगौ नामा दाबो एसे बुरायलायनाय सिख्ला गिदिर देरनानै गोरलै गथ' बायदि देखायबाय थानाय बियो नायनोसो हाखाथारला आं हाबासो हरसिगौ आं बाराखौबो बावैसोसो नायनानै ब्लद हाबा हरसै आं मा खालामना जाहोयो बेरायना जाहोयो ना उदां जिराय माबाव जाहोयो नों फिसायनि न'आव जाबाय थादोहाय आं हाला नोंखौ माथोसै आं हाबा नोंनो हाबा जाहैदां आयै गोदान थावसो होदोहाय बेखौ बिमाखौसो उल्था हाबा जाफिननो थिनलायबाय बियो नोमफाखौ गारनानैलाय आंहालाय मा दरखार जाखाबायदोंसि नों एसे मोजां फिसाय थाखानानै गुबुनजों हाबा जाफिनो नोंखौसो एकदम मावथाराना नोङो बादुलि जाबाय बेखायनो बुंदां लज्जाबो गैयाहाय बेना आंखौ गावनि फिसाजोखौनो इमान गथ'खौनो माबा हाबा हरनोनो आंलाय मा संसार जानो रोंसै नों बेखौ बुजिनांगौ आइ फिसा हिन्जाव बुजिथाराखैमोनहाय बिमाया जाम्बिना ओमफ्राय थांद' लेक्सारखौ खोनासंबा बाबायहां गस्लाया सुनानै लाहैदो थाब फोरानथा नङाबा दा सान्दुं थांबा मायावबा फोरान गथ' थाङा माथो आं गस्ला सुनो बायो आङो नोंनो सुइदा दिनै खेबसेखौ आं सुवा आरो मा जिरायदों उथि नों सुवाबा बिमाया सुबाय थानांगौ गावनि गाननाय जोमनाय मोनसेखौनो सुना लानो बायो बेफोरबायदियानोसो गोथावल' जानो नागिरग्रा मायावबा बे आखाइ आथिंखौबा मानो हरदों इसोराबा बेनो मानो हरदों खामानि मावनो हराखैबा ओरैनो हरदोंहाय बेनो इसोरा ओरैनो जरखादों आंहा बनासाव मोनबावदोंसो मोनथियाबालाय आयो नोंसोर बायदि नङा आंखौ जि सानै हरैसो बनायना हरखादों इसोरा आरो नों गोसो बायदि बाहाय होननानै जरखादों बेखायनोथ' आंनि गोसो बायदि आङो आंनि आखाइ आथिंखौ बाहायो आरोलै सिरि थां गोख्रै सुइ नङाबा गथ' दानो मोनथिगोनसो नों आंजों मोनथिगोन बेथि दाम्मा दाम बिमाजों बुजानो मोनाबा मानिथाराना बे लासिं दासिमबो बिमाजों बुजाबाय थायो खोन्थाहरगोन हां लोगोफोरनो बाराबा मालाबा आलासि जाफैबा रुवाथि नांगौ बेखायनोथ' आंनो बेखौबो लाया जि दुगि गामागौबा रुवाथि नांगौ रुवाथि आयै रानिनि फिसाहाय बियो एकदमबारे रुवाथिबो नांबावगौनो मोनथिगोन गथ' थां गोख्रै थांसै जानला मोनला सुला बायगोनलां
गावनिनो ड्रेस गावनो गानगोनखौ मा बेफोरखौ आं गानगोन नामा आइ हो फान्था फुन्था ड्रेसफोरखौ नोंसो गानो दा नोंनिनो ड्रेस बिमाया सुनांगौ दे आखाइ थाना आखाइ गैयै बायदि गथ'आ गानलाय आयै गानबानो जाबाय नोंखौलाय सोरथो दागान होनदों उल्थायानो लाजायाहाय बे गथ'आ मा खालामबावनोसै बेखौलाय हाथरखि हा मेहेर नों सफैबाय औलै सफैबाय आइया फैबावाखैसो दावखोलांथारबाय बिसोरो आइजों बाजैजों नुहुरबावला मानसिखौनो बेखायनो ओंखामबो उखैनायजों जाबजों फैबायलां नेनोबो हाला ओमफ्राय आंथ' दैयाव ओंखारनो बाबायमोन ना थांसै आं ओमफ्राय नाया मोनसोदों ना मादोंबा इदिनो दहाय बालाबोथिया ओमफ्राय खांख्राइ साम'बो खनदोंलै मा मोनो बेखौनो लालाबायदों मालाय मोननायालाय एसे मोनसाबबायमोन ओमफ्राय दा मोनबावाखै बियो दा फैसिगोन बे दसे थानानै दे होमबालाय ओंखाम खुरैनोसै आं फैबायबालाय दुगैहैदो आं ओंखाम खुरगौमानि ओमफ्राय आराम ओंखाम जादो दे जागोन दे हाथरखि ओमफ्राय हाथरखि दाहाय हाथायाव थांनांगौलै दे सानैजों थांना फैनोसै जागोन दे आंहाबो गाबोननि थाखाय माबा मोनसे लाखानांगौ थांसै दायो होमबा दे जागोन लोगोफोर गोबाव समनि उनाव नुजाफैदों दसेबाबो हायाबाबो जाखिनि हायो बानायबाय नोंथांमोना बेहायनो गोजोननाय लाथ'लायदो जोङो नेक्स्ट एपिसोडजों फैफिनसै दिनै थांथ'नोसै अब्लाना लोगोफोर बेखौनो नायथ'दो जाबाबो जायाबाबो